न्याय नांगौ आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ फासि होनांगौ जा 13 बोसोरनि गथ'खौ मानो बेबायदि इमान अयनाय खालामनांगौ जोंनि बर' गथ' आरो जोंनि बर'खौ मानो इसिबां नाख्रेबनांगौ जे गथ' मानसि बे 13 बोसोरनि गथ'आ दुगैनोबो थांनो हागौ बा गेलेनो हागौ अब्ला मानो इसिबां गथ'खौ मानो बेबायदि एथ' अयनाय रेप खालामनांगौ बे गथ'आथ' जेबो मोनथिया 13 बोसोरनिल' बे गथ'आ अब्ला जोंनि बर' हारिनि सासे हिनजावसा गथ'खौ साब्रै दुथांफोरा मुस्लिमफोरा हानजायारि जिनाहारि खालामदों होननानै अजद ओंखारदों बिनि सायावबो जों सावरायगोन। आसरित जोंनि क'क्राझाराव मा जागासिनो दङ। क'क्राझाराव मैयासो मोनसे जाबाय, दाखालिसो मोनसे जाबाय, दाखालिबो मोनसे जाबाय, आरोबाव दिनै मोनसे खौराङा सोराङाव फैदों। बे खौराङा आरो ओरैबायदि खास्रि बिस्रि जोंनि हारिनि बा सासे बर' हिनजावसा गथ'खौ हानजायारि जिनाहारि खालामदों। ओरैबायदि खास्रि बिस्रि आरो मुगैथाव खौरांखौ मोन्दों आरो बे खौरांखौ आं मोननानै ओरैबायदि रागा जोंदों आरो बे जाथाया बबाव जादों आं बेखौ बुंनो थांगासिनो दङ। बे जाथाया जादों क'क्राझाराव, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथि उजान काउनिया बासा गामिनि साब्रै दुथांफोरा सासे बर' हिनजावसा गथ'खौ बैसो जायै बर' हिनजावसा गथ'खौ हानजायारि जिनाहारि खालामदों होननानै अजद दैखांदों। 13 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ बा बर' हिनजावसाखौ जिनाहारि खालामग्रा दुथांफोरनि मुङा जाबाय आशराफुल आली, बलटिफ हक, दिलदार आली शेख आरो खायरुल आली। साब्रैबो मुस्लिम मानसि। मा जागासिनो दङ? मैयाबो सानै मुस्लिमफोरा नैबे बालाजान तिनिआलिनि दरसे गामियाव सानै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। आरोबाव दिनै बे खौराङा सोराङाव फैबाय, सासे बर' हिनजावसाखौ साब्रै मुस्लिमफोरा जिनाहारि खालामदों। आसरित ओरैबायदि खास्रि बिस्रि आरो मुगैथाव जाथाय जागासिनो दङ। दा बिसोरखौ हमनानै आयेननि बायदि साजा नांगौ बा फासि नांगौ बा दानस'नांगौ आं बेखौनो बुंनो सानो। जोंनो न्याय नांगौ आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ फासि होनांगौ जा 13 बोसोरनि गथ'खौ मानो बेबायदि इमान अयनाय खालामनांगौ जोंनि बर' गथ' आरो जोंनि बर'खौ मानो इसिबां नाख्रेबनांगौ जे गथ' मानसि बे 13 बोसोरनि गथ'आ दुगैनोबो थांनो हागौ बा गेलेनो हागौ अब्ला मानो इसिबां गथ'खौ मानो बेबायदि एथ' अयनाय रेप खालामनांगौ बे गथ'आथ' जेबो मोनथिया 13 बोसोरनिल' बे गथ'आ अब्ला जों आंनि साननायाव रायजोनि जानानै आङो बयनिबो जानानै खावलायो बे उन्दै बैसोनि गथ'खौ दिनै बेबायदि जिनाहारि खालामनायनि थाखाय जों गासैनिबो दिनैनि 24 घन्टानि गेजेरावनो बा सानसेनि गेजेरावनो बेवहाय जेरैबाबो न्याय नांगौ आरो बिसोरखौ जोङो जेरैबाबो हमनांगौ सरकारा आरो फासि होनांगौ बेबायदि जों लुबैदों आरो रायजो राजानि बेयो डिमान्ड आरो औ सासे उन्दै गथ'आ दा जोबोद माबायाव दुरबल माबा जानानै दङ बिथाङा दा गावनि हालोदाव मा जायो जों दिनै रायबाबो बे जेबो मोनथिया जों बिनिखायनो जों बयबो रायजो राजाफ्रा खौसे जानानै दा जों बे न्यायखौ बिनो थाखाय जों बयबो राजि। आइजो माहारिनि रैखाथिनि बिफानखौबो समाव आइजो माहारिनि रैखाथि बिफानाव जोङो पुलिस बिफानाबो जोंनि गोसो बायदि जोंनि साननायखौ जाफुंहोनांगौ रायजो राजानि आरो इयुनाव बेबायदि दा खालामथों आरो इयुनाव बेबायदि दा जाबावथों गुबुन हारिनि सुबुंफ्रा मानो जेन'बा उन्दै गथ'खौ दिनै बिथाङा गेलेनोबो हागौ बा दुगैहैनोबो हागौ बिनि गेजेराव मानो बेबायदि खालामो जों जोबोद दुखु मोननाय फैदों। दिनै गावसोर समब्रा समब्रि गेलेदोंब्लाबो दिनै बेबायदि आखुआव थांनो नाङामोन जों बिनिखायनो जोबोद दुखु मोनदों। बिनिखायनो सरकारा जेरैबाबो बे राहाखौ लानांगौ जों जेरैबाबो जों मानिनाय नङा बिथांमोनखौ जेरैबाबो हमनानै साजा होनांगौ आरो फासि होनांगौ जोंबो बेखौनो लुगैयो। दा जों बर' मानसिया दस्रानि माबायाव जोङो गोग्लैनानै दं नालाय जोंबो बेखौनो न्याय लुगैयो आरो दा जोंनि थाखायबो जोंनि होनांगौआ बेनो आरो जोंजोंबो पुलिस थुलिस गासिबो जोंजों सापर्ट जानांगौ जोंहा बेखौ न्याय लुगैयो। जों बर' हिसाबै साराबो जेन'बा सरखारफ्राबो जोंखौ नायनांगोन जोंनो न्याय होनांगोन जोंनि साननायखौ जाफुंहोनांगोन। जोंनि बर' मानसिखौ एसे दस्रा जाथिफ्रा माबा नारख्रेबो नालाय ओंखायनो दा जोंनो न्याय नांगौ आरो जोङो दा बेखौनो लुगैयो जोङो जेन'बा पुलिसफ्रा जोंजों एसे एनै सापर्ट होनांगौ जोंनि साननायफोरखौ एसे एनै जेनेबा माबा होनांगौ आरो बेनो जोंना
फासि होनांगौ जोंहा 13 बोसोरनि गथ'खौ मानो बेबायदि इमान अयनाय खालामनांगौ जोंनि बर' गथ' आरो जोंनि बर'खौ मानो इसिबां नाख्रेबनांगौ बे गथ' मानसि बे 13 बोसोरनि गथ'आ दुगैनोबो थांनो हागौ बा गेलेनो हागौ अब्ला मानो इसिबां गथ'खौ मानो बेबायदि एथ' अयनाय रेप खालामनांगौ बे गथ'आथ' जेबो मोनथिया 13 बोसोरनिल' बे गथ'आ अब्ला जोंनो न्याय नांगौ आरो दिनै 24 घन्टानि गेजेरावनो बिसोरखौ हमनानै जेलाव हरनांगौ थैजासिम नङाबा बिसोरखौ फासि होनांगौ आंनि साननायाव बिदि